खुलुमका जत त्रिपुरा हास्टेनी सिनी दफा रग्न तिनी अर्व बसकांगो फाइमानी काइसन कारण मियाव सिनी माननीय मुख्यमंत्री ताई उपमुख्यमंत्री बरंगनी लीडरशिपे सिनी कबांग सालनी सिमिनो एडीसी एलाकाव ई दफा रगनी टाउनशिप उंगनानी हिने जे वानसुक मुंगतंगमानी आबो मियाव बरगनी नेतृत्वे बरग अब पास खलाइका गवर्नर रहरका गवर्नर किसा सालनी बिसिंगैन आबो एसेन खलाय आइनो परिणत खलायनाय आबोनि बिसिंगो रुल्स अंखनाय आबो उंगमानी कारण उंखा राज्यव 30 स्तर पंचायत तंग गाँव पंचायत पंचायत समिति जिला सभाधिपति ठीक अमती है न एडीसी बचिनी इमांग तंग जे विलेज डेवलपमेंट कमिटी बानी टाउन कमिटी निने सबजोनल कमिटी जोनल कमिटी ओ आबरक सिलेक्टेड उंगई तंग किंतु मियानी सिमी सिनी माननीय मुख्यमंत्री बिसिंगय उपमुख्यमंत्री बिसिंगय अब चुं मानखा जे अब आइनो परिणत उंखा टाउनशिप जखन उंखा गाय जे दफानी टाउनशिप कुरै जे दफानी शहर कुरै अ दफा रक सिनी जागिया जे दफा रक सिनी जागिया हायुं गनांगै बरकनि खरांनो सगैरि माया आबनि बागैनो आं जुम्मो चैनेलनि बिसिंतै बंगा हामबायरिओ अबन आं सानानै मुसुंगो जे सीपीएम 25 बछर थांनाय साल विशेष क्लाय चिनी बलंग तंगनाय एडीसी बिसिंग तंगनाय ई दफा रंगनो रिनाय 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 हिमां मुंगसारिया ताबुक बीजेपी बिनी डॉक्यूमेंट विजन डॉक्यूमेंट साका सुं जदि क्षमता फायगाकाय जनजाति रंगनी जे मान थाय आबोनो सुं रिनाय हिनाय भारतीय जनता पार्टी जे बुखुक बाय कग रिमानी जे कग सामानी अबनब वास्तव परिणत खलायो आबनि बिसिंग विजन डॉक्यूमेंट तंग सुं जनजाति रंग त्रिपुरा राज्यनि बरंग चुं हायुं लेभेल हास्टे लेभेल निने हाकतर लेभेल चुं सगैरि रिनाय हिमानी कायसा कायसा खलाय आं तुबुनानि मुसुंगो आबो सिनी टाउनशिप जेटा मिया पास उंगमानी आबो सिनी दफानि कायसा माइलस्टोन और वो सिनी प्रचुर रां फाइनाय एंके ताबुक भारतीय जनता पार्टी 2018 क्षमता फायै विशेष क्लाय चुं सिनी जनजाति रगनि बागै तामो तामो मानखा हंकाय जत्त निले सिनी जनजाति रग लाभ उंकुखा आबनि बिसिंगै चुं गिला सिनी सेंटिमेंट तंगमानी गिला सिनी वानसुक मुंग तंगमानी राजानी एयरपोर्ट न सिंगार बिल न राजानी बुमुंग खैना तंगमान अब भारतीय जनता पार्टी खलायका ऐतिहासिक कारणे लाई बुमानो रुगय मिजोराम नि चिनी ब्रु ताखुग्रक रियांग ताखुग्रक फाइमानी आबरंगनो 23.5 बोसोरनि बरक माचाया मानुंगया स्कूल मापरिया बंगनी बसाकचाया आहायंगमानी बरंगना ताबुक तंग थाइरिवय प्रत्येकटा परिवार 5 लाख खलाय रां रिवय बरंगना सेटलमेंट रिवय तंगो भारतीय जनता पार्टी आबो सिमी थागिया जे 28 टा सीट एडीसीओ तंगो आबनो सिनी 19 टा ट्राइब्स तंगो आबो देबरमा रियांग जमातिया त्रिपुरा चाकमानी बिसिंगनो पाइथांगो चिनी सेट आरो मलसम काइपेंग हालाम रांगलं मग गारु निनी दारलं लुसाई आबरो निबागै सुं सीट बागै मैया आबनो वानसुगै भारतीय जनता पार्टी 28 टा सीट नि बिसिंग 50 टा सीट खलायका अ 50 टा सीट नि बिसिंग 44 टाखै इलेक्टेड उंनाय ताई 6 टा हंकै नॉमिनेटेड बुरी रखाय खरक थाम चलार खरक थाम आबो बादेबो तामुंगै एडीसी एलाकाव डेवलपमेंट उंगिया गवर्नमेंट नि समतल एलाकाव जे जीपी तमनि गाँव पंचायत आरो खे प्रचुर रां थांगो लाख लाख कोटी कोटी रां थांगो किंतु एडीसी एलाकाव थांगिया 1984 सालनि सिमी एडीसी माने तावक बाय 35-36 बोसोर थांका कोनो दिन फानो रां रहर जागिया ब रां द फाइनेंस कमिशन नि रां रहर जागिया भारतीय जनता पार्टी विधानसभा क्षमता फाइमानी उलो ताकलाय 2020 नि 1 तारिख एप्रिल नि सिमी प्रत्येकटा विलेज कमिटीओ
गाव पंचायत नि स्लेबो गोबां रां रि रहरका 5:4 रेशियो रां रहरका 9 टाका जदि रां तंहांकाय 5 टाका रां एडिसिनि विलेज कमिटी थांगो ताई 4 टाका हंकाय अब जीपीओ थाओ गाव पंचायत अब भारतीय जनता पार्टी क्षमताओ तंगमनि बागैन अरनि माननीय मुख्यमंत्री ताई उपमुख्यमंत्री चिनी अर्थमंत्री दिल्लीओ चिनी प्रधानमंत्री ताई चिनी स्वराष्ट्र मंत्री बरक न सावय बरक रहरका न ठीक न साकानरक एडिसिनि बरक नि बहक बाय नन एडिसिनि बरक नि बहक समान न 34-35 बছर जदि एडिसिओ जदि रां थांगिया हांकाय सुं ताकलायनो रहरनाय हिनाय 15 फाइनेंस कमिशन नि रां 1 तारिख एप्रिल नि सिमी 587 टा विलेज डेवलपमेंट कमिटी रां थांगै दङ ताई आबो बायनिया त्रिपुरा राज्यओ जे चिकन चिकन चिनि सेंटिमेंट दंमानि आगेनि बुमुं दंमानि बुमुं न ताइसा स्लायनानि हिनाय चिनि हाताय कथर दंमानि बरमुरा अंखा चिनि मसान्दुइ कथर दंमानि हेजामारा अंखा मुइतुलु दंमानि कचुसरा अंखा निनि माइसाकराक दंमानि बादखावरि अंखा थाइलिक बुलुं दंमानि कलासरा अंखा आबनो जत किफिलि तुबनान मगै भारतीय जनता पार्टी सामुंख्लाय दङ आबनो बागैने एग्जाम्पल चिनि बरमुरानो जों हाताय कथर हिनै जों फारका आबोबाय थागिया भारतीय जनता पार्टी धर्मनगरनि सिमि साब्रुम पर्यन्त ब बरक ब जागाव तं बाहाय खलाय तं आबो नायै चाबैन ताबुक ताम खलायका चिनि त्रिपुरा राज्यओ जतन हले एडिसि एलाकाओ तुइबाय निनि लामा हामिया आबोनि बागैनो अटल जलधारा मिशन हिनाय 2022 नि बिसिङनो प्रत्येकटा नग तुइक्लाङै दिवैनानि बागै नन एडिसि नि बिसिङो समतल तुइमानुया तंया एडिसि नि बिसिङो तुइमानुया तंगो किन्तु 18 मोरा बरमोरा लंतराय साकान्तंग हापुंनो खाक्लाप तुइ फायै निनि गुमती नदी धलाई नदी मनु नदी खुवाई नदी देव नदी थांफानो चिनि दफा रक एडिसि एलाकानि बुकुं बारा रक तिप्रा दफा रक कोनो दिन फानो तुइ मानुंया आवनि बागैने चैलेंज 2022 नि बिसिंग रेन वाटर हार्वेस्टिंग उंथं निनि सेलु वाटर उंथं डीप ट्यूबवेल उंथं निनि सबमर्सिबल उंथं सरफेस वाटर उंथं तुइथे आरोनि सिमी आईआरपी खलायै उंथं प्रत्येकटा नग नग तुइरिनानि बागै भारतीय जनता पार्टी राज्य बाय केंद्र मिलिवै समाय तांजाक आबो उंनानै नायतंगो आबोनि बागैनो आं बार बार चिनि मीडिया रगनो आं सानान मुसुंगो ताबुक ई मीडिया जुम्मो मीडिया नि बिसिंति आं सानान मुसुंगो चिनि दफारक समस्त उत्तर पूर्वांचलनि सिमी बांग्लादेश नि पार्वत्य चट्टग्राम बांदरबन रंनि सिमी चिनि दफारक जे मसाया मानुं यांग लाहाना तिं तंगमानि बंगनि बिसिंगै चिनि तामुं तंखा येस्टारडे टुडे टुमरो अतीत तामुं तंग बर्तमान तामुं तंग भविष्यत तामुं तंग आबुनि बागै जे नग नग कक तुनै रिबानि बागै आं चिनि जुम्मो चैनल आं सेल्यूट दिवो कारण जों जेसुपान खलायनानै मुसुंदि मीडिया जदि बरकनि नग नग तुनै रिया हांकाय कोनो दिन जे कोनो बरकनि सुख दुख ताम खलाय खलाया थां सगैया आं बेलायनो खातरो जे भारतीय जनता पार्टी ओ चिनि दफारक ताबुक फाइ तंगो खातेक तनमाका हाइसि चिनि बरक रकनो डेभलप खलायनानि बागै सेंटिमेंट तंगो चिनि बुकुं बारानो राजनीतिनो सेंटिमेंट राजनीति जों आगे राजाबाय दुलिबाय पालकिबाय तंमानि ताबुक जों बुइबाय टेक्ट फनांजागाय तंगो फाइनाय सालसिनि काहामिया हामिया फाइ तंगो ओ जिनिसनो नुगय जों थानसा तंगय बाहायक्लाय इन दफानो जों बसकां आगोक क्लांनि मानाय 184 जन राजानि बसं पृथ्वीओ हाईएस्ट हेंकाय जापानो सेकेंड पोजीशन 10 ईयर हेंकाय चिनि त्रिपुराओ हाइफानो राजानि दुस नि बागै देबा चिनि हालबा हाइ उंलांखा दे चिनि प्रजारगनि तंमानि चायानि बागै देबा हाइ उंखा आबुनो जों मिलिरुवै राजा प्रजा जतनि मिलिवै जों बसकां आगै इ दफानो 19 टा ट्राइब नो जों हायुं गनांगै हास्टे गनांगै हाक्टर गनांगै चिनि कंडीशन ताबो जों सगैरिनो नायमानि ओ जारावो चिनि
चिकन चिकन पलिटिकल पार्टी गोबांमा 17टा 18टा पलिटिकल पार्टी बरकनो आं साया बरकनो थकगो हिनाय किन्तु बरकनि वानसुक मुं तामु साइमिया बरक रगनो तुयै यांगवाइसा पिरिं परoi खलायै बलाय चुनो टेक्टरि तंगो आबनि बागैनो त्रिपुरा राज्य सीपीएम सारा सुग मुंसा सिनिया ताई त्रिपुरा राज्य कोनो दिन सीपीएम फाइया कांग्रेस फाइया सीपीएम बाय कांग्रेस सुं 60-65 बसरमय सीपीएम बाय कांग्रेस नि सुं अभिज्ञता सुं मांखा मुयो समसाय नेमाहाय सुं समतेस लायनायखा किन्तु भारतीय जनता पार्टी इ आराय बसरनि बिसिंग जे खलायका आबनि बागैनो चिकन चिकन पॉलिटिकल पार्टी न याकारै सुं बीजेपी फायै चिनि मानथायन नरेंद्र मोदी थानै सुं थाङै सानय सुनो चिनि मानथायन रिजादि सुं चिनि बरक रक अर 400-500 बसर तंगमाने ताबुक चिनि बरक नि थाने उपहार खैता महंकाय बीपीएल अंतरदया अन्नपूर्णा कार्ड राज बसंग नि थानेव ताबुक बीपीएल कार्ड राज बसंग नि थानी ताबुक राजधानी प्रजारक नि थानी ताबुक चिनि थानी ताबुक तामहंका रेगानी कार्ड सारा मुंसा करे ताखुक ताई बुखुक सं बेलाय नि चिनि खा खामो इ खा खामानि न नुं सुपुंनानि हेंकाय खा बुकसन नुं सुपुंनानि हेंकाय केबनो दुस्तारदि नुं नवानसुकदि ब पार्टी ब बदल काहामख्लाय सामुंख्लाय तं भारतीय जनता पार्टी ताबुक काहामख्लाय तंगो सुं भारतीय जनता पार्टी उनो सुं तंगनाय उलता मंगलाबो उलनि कक उनाय आगे सुं बुकुं बारा माने न तिप्रा दफा माने न सुं सीपीएम तंग माने ताबुक सुं सीपीएम न सुं सेलेंगो सीपीएम ने सुं नाइसलेवो सीपीएम ने सुं याकारैनो सुं बीजेपी फायै बीजेपी ताकलाय क्षमता फायो आबन बागैनो माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे कक सामानि जे प्रतिश्रुति दिमानि जे कक थाइनि मानि विजन डकुमेन्ट जे कक सामानि जतन फुलफिल खलायो फाइनाय सालो सुं ताम ताम माननान तंख आबनो वानसुक लायै आ सुं मानथायनि फाइसिं सुं थांगाय जावो आं ताइबो कयना मुसुंगो लक्ष 16 लक्ष सिनि बरकनो आं अबनो कक कसानना नांगो जदि तंगनानि हेंकाय सिंगल पॉलिटिकल पार्टी बुकुं बारा दफानि उंथं उंनांखा कायनि उंथं नाबा आईपीएफटी बा आईएनपीटी तंथं नाबा सुनो भाई खलाय त्रां थांका आं ताइ सानानि मुसुंगिया बरकनि बुमुं खुय आबो बेलाय टेक्टर नांगो सिनि बरक रक आबो साक बाय साक न थकक लायमा हाय सुं सिनि बागैनो सुं इ लाहाना तिउ फायो बुइनो सुं कुनु दिन 10 हारिवै जाया नुं थानसा करि हिंकाय निनि नकनि बेरा बायखा हंकाय निनि नकनि बेरा सबायै निनि नगो बुइ हाबनाय आबन बागैनो आं जतननो हामबायरिवो थानसा तंदि इ कोरोना भाइरस नि जरावो जतन सुस्त तंदि काहाम तंदि थानसा तंदि हिनाय